सरकारनि पलिसि गोग्लैखाबाय आंखौ जों नुदों बेखायनो आं बारा खालामनो खामनिया सोदोबाव जोंनि गोसोआव सौदावनाय जायखौ बुङो गुथाल नैबे बुस्थुखौ मोननो हायोनो ओंखायनो खामाव जों गोहो मोननो हायो बेनि उनाव दङ सिफुंखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा 1991 मायथाइयाव गायसनजादोंमोनब्लाबो बेयो बेबायदि फुल प्रग्राम जाना फैयाखैमोन दिनै जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय हारिमु आफादा जोंनि बिबानाव अर्थात आं मुस्रि थानेस्वर बर' आफादगिरि आरो आंनि लोगो नेहाथारिया जाबाय रन्जित नार्जारी जों सानैनि जिथुनिखि नारा नाथा नाजाथाबनायाव दिनै जों खुंबाय बे खुंनाया साननैनि हाबाफारि खिन्थु मिटिङा जोंहा दिनै 16थि बोसोरसालियाव जथुम्मा बे जथुम्मायाव दिनै जों जाखिनि सुबुंनि मदद आरो हेफाजाब मोनबाय आरो दखरा आफादफोरनिफ्राय हेफाजाब मोनबाय जों जोबोद गोजोनदों आरो आसा फारियो उनावबो बिदि हेफाजाब होबाय थागोन जों मोनगोन होनना आसा फारिदों दा दिनैनि बे दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसन सान बे गायसन सानजों लोब्बा लाखिनानै जों उदालगुरि जिल्ला दुलाराय हारिमु आफादाबो बे सानावनो जोङो बोसोरसालियारि जथुम्मानि दिनै नैथि सान गेवलां मेलखौ लाबाय जों दायो गिबि हाबाफारिया जानानै थांबाय जोंहा फिरफिला बिरहोनाय नैथि हाबाफारि गोथैसि बावनाय अर्थात रुंसारिफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय नैबेबो जानानै थांबाय आरो दिनैनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंहा दिनै मोजां मोजां आलासि फैगोन होनना आसा फारिनाय दङ जेरै मन्त्रि बिथां चरन बर' बिथाङा फैगोन होनना आसा होदों बिथाङा दिनै न' गैया थेवबो समाव मोनफैगोन होनना जोंनो आसा हरदों उदालगुरि जिल्लानि सिङाव दखरा आफादा गासै 11तासो दङ 11तासो बिदि हिसाबै दिनैनि बे 11ता दंब्लाबो माने उदालगुरि जिल्लायाव दखरा आफादखौ दाफुंना होनाया गोदोनो दाफुंना होदोंमोन नाथाय बे खराम जाना फैयासै गेजेरावनो उदालगुरि जिल्ला हारिमु आफादा मिरु जिरु जालांबाय बा गोमालांदोंमोन फिन दिनै जाखांबोनानै जुदि गोदोनि आफादफोरखौ दोनबोनानै जोङो दिनै मोनबासो दखरा आफादखौ जों दाफुंना होनाय जाबाय आरो माखासेया दाफुंनो हायाखै बे दाफुंनो हायैफोरखौ खिन्थु जोङो थांनानै एसे टाच खालामबाय दा बयनि गेजेरावनो बे दखरा आफादफोरा आबुङै दाफुंनाय जागोन आरो निस्सय जोङो बिदिनो गोगोम मोनसे गेरेमसा महर लाफैगोन होननानै आसा खालाम मैयानि जिथु थान्दै मेल दङमोन थान्दै मेलाव 200नि एसे बांदों बिदिनो जोंनि थान्दै मेला जानानै थांबाय आंनि दिनाव आहा बोसोरथाममोन तामसा बे तामसा जोबनानै मैयानि थान्दै मेलाव बे बडिखौ सेफायनानै गोदान बडि दाफिननाय जाबाय गोदान बडियाव दायो जोंहा आफादगिरि नेहाथारि दङ बिथांमोना फैगोन दा उनाव आसा फारियो उन बडियाहाय उननि जिफोरनिखि सामलायगिरि बिथांमोनाहाय मोजां मोजां सामलायलांथों हारिनि जिफोरनिखि मावनो गोनां खामानि बेफोरखौ मोजां मोजां मावलांथों बेखौ आसा फारिनाय थाबाय मैयानि मेलनि गेजेरजों डेलिगेट थान्दैनि गेजेरजों गोदोनिनो माखासे थांखि लाबोनाय दङमोन जेरै मोनफ्रोमबो बोसोराव मावबादा लानायनि हारिमुखौ गेरेमसा महर लाबोनायनि आरो बेल' नङा जों दखरा आफाद दायाखैमोन गोदो उदालगुरि जिल्लाया दखरा आफादखौ दायो दानो थाखाय फिन थांखि लाफिननाय जादों जाखिनि दायाखै दाफुंनाय जायाखै बेखिनिखौ दाफुंनो होननानै बेखौ थांखि लानाय दङ आरो बेनिफ्राय बाथ्रायाव जोङो ओरैनो डेलिगेटनि गेजेरजों जों रायलायलांदों जे जिफोरनिखि बर'नि गेजेराव भिडिअफोर मेथाइफोर गाननाय जोमनाय गुबुंले थासारियाव दङ बेफोरखौबो जों फोसाबलांनायनि माखासे हाबाफारिखौ लालांगोन होननानै रायलायनाय जादों उदालगुरि जिल्लाया 1991 मायथाइयाव दाजानायब्लाबो बेयो एकदम मिरु जिरु थांहां थैहां ओरैबायदि महराव थाबोनो हादोंमोन जेब्ला जोङो 2013 मायथाइयाव जों बिबान मोनबाय बे समाव जों खोब नारा नाथा जुजिथाबनानै मानसिखौ सोरबा सुबुंखौ जों लोगो हमनानै उदालगुरि जिल्ला हारिमु आफादखौ जथेस्थ' बुंनो थाङोबा गोदान हिसाबै बा गोमाहाबना थानाय हिसाबै बा जों जथेस्थ' खामानि मावबोनो हादों प्राय दिनै मोजां रोखोमनि गोसारजोबनो हाबाय उदालगुरि जिल्लायाव प्राय मोनफ्रोमबो दखरा आफादा मिथिजोब्बाय जे दखरा आफादफोराहाय
जल्दि दखरा आफादखौ दाफुंना हैनांगौ आरो जोङो जिल्ला आफादाव थांफानानै माखासे हारिमुनि खामानिखौ मावगोन होननानै दिनै फ्राय सुबुंखौ ओंखारबोनाय मोन्दों बे हिसाबै आं बुंनो सानो उदालगुरि जिल्लायाव जिखिनि दखरा आफाद दङ माने 50% आबा दायो जोंनो मदद होफानानै बे खामानियाव जोंखौ मोजां रोखोमनि मदद होफैदों।